खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 मे बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा धोरोमनि फारसे फोथायनाय खम जागोन। नोंथांनि धोरोमा गोग्लैसोना थागोन। वृष राशि। राङारि बिथिङाव जेंना नुजानो हागौ। सोरनिफ्रायबा रांनि ऋण लानांनो हागौ। मिथुन राशि। गोबावनिफ्राय गोमाना थानाय मुवाखौ मोनफिननो हागौ। गोसोखौ खुसि मोनगोन। कर्कट राशि। नोंथांनि देहायारि जेंनाया सुस्रांजानो हागौ। देहाखौ मोजां मोनगोन। सिंह राशि। हरखाबै उदै साखांनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनांगोन। कन्या राशि। नखरनि सोद्रोमाफोरजों खुसियै सान बारहोनो हागोन। मोजां सान। तुला राशि। हरखाबै माबाफोर गाज्रि रादाब खोनानो हागौ। गोसोखौ धैर्य लानांगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि मेगननि नुथाया खमायनो हागौ। मेगनखौ जोथोनै लाखिनांगोन। धनु राशि। नखराव माबा मोनसे गाहाम फसंना लानो हागोन। मोजां सान। मकर राशि। माबा गोरोन्थि हाबा मावना साजा मोननांनो हागौ। सांग्राङै सोलिनांगोन। कुम्भ राशि। सोरनिफ्रायबा अनथोब महरै माबा मुवा मोननो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। आरो मीन राशि। नोंथांनि जाफुंनायखौ नुना बिमाया सुखु फैगोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।